खुलुमबाय दिनै फुंबिलिनि गोदान खौराङाव गासिखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ थारैनो बर'नि गेजेराव गोदोनि समाव जानाय गावजों गाव एना-एनि मुगैलायनाय दावराव दावसि बुथारलायनाय जाथाया फिन आरोबाव बिटिसिआव सोमजिबावनो थांगासिनो दं नामा? दासान्दि बिटिसि बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिन सफैनाय लोगो लोगो पार्टिजों पार्टि गारि बुफायलायनाय पार्टि मिरुखौ गाग्लोबहैनाय जाथायफोरा जाबाय थादों। थारैनो गोजोन गोरोबथानि उनावबो बेफोरबादि गावजों गाव हिंसायारि जाथाया मानो जानो हमबावखो? गोबां समफोरावनो बिटिसि खुंथायाव थानाय दैदेनगिरिफोरा बिटिसिआव सान्थि फैबाय, गासैबो हारि माहारि खौसेथि फैबाय होनना बाथ्रा बुंबोबाय थादों। नाथाय दिनैनि दिनाव राजखान्थिखौ लानानै बर'जों बर' दावराव दावसि जानायखौ नुनो मोनगासिनो दं। बेबादिनो चिरां जिल्ला निसिमा बियाबाव इउपिपिएलनि बिजाथि रनजित बसुमतारीनि गुन्डागिरि खालामनाय जाथाय। बे खेबाव आरोबाव इउपिपिएलनि गुन्डागिरिफोरा बिपिएफनि गारिखौ बुफाय बुसि खालामदों आरो गारिफोरखौ गोबां खहा खालामदों होनना खौरां मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला इउपिपिएलनि बिजाथि रनजित बसुमतारीनि गुन्डागिरिफ्रा बिपिएफनि गारिखौ होसो होसो बुफाय बुसि खालामदों। बिटिसि बिसायख'थिखौ बिथा खालामनानै 14 नं निसिमा बियाब आरो 14 नं चिरांदुवार बियाबनि गुबुन गुबुन जायगाफोराव नुजाथिनाय हिंसानि जाथायजों लोब्बा थानायनि अजदाव बिटिआरनि हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारीनि बिजामादै सोमखोर नार्जारिखौ पुलिसा हमबाय होनना खौरां मोननाय जादों। पुलिसा जाकात नार्जारि मुंनि आरो गुबुन सासे सुबुंखौबो हमनानै आमगुरि पुलिस थानायाव लाबोनाय जादों होनना सुलुङाव फोरमायदों। सेनियर पुलिस बिबानगिरि आकसाद गार्गनि दैदेननायाव बिसोर सानैखौ हमनाय जायो होनना सुलुङाव फोरमायदों। नैथि खौराङाव दङ रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया क'क्राझाराव मोनसे बिसायख'थि मेलाव बाहागो लाफैनानै माखासे बाथ्रा बुंथिदों। खौरांगिरिनि गेजेरजों बिथाङा बुंदों दि बिजेपिनि बिजाथि राजिब ब्रह्म आरो मनरन्जन ब्रह्मनि जानानै फोसावदिंनायाव डक्टर शर्मा बिथाङा हेफाजाब होनायनि गोनांथिनि सायाव बोलो होनानै बोसोन होनाय जादों दि जेराव मोनब्रै दोलोफोर फारियै बिजेपि, इउपिपिएल, बिपिएफ आरो एपिबि दोलोनि बिजाथिफोरा खुंथायाव थानाय गोरोबलायनायनि बाहागो जानांगौ आरो बिथाङा फोथायोदि बिथांमोननि जोबथा थांखिया बिटिआरनि जौगानाय, बेनिखायनो बिथांमोना जयै खामानि मावनांगौ। गिबि मन्थ्रिया बेखौबो फोरमायोदि जाय दोलोआ इयुनाव बिथांमोनजों सोमोन्दो लाखिगोन होनना खोथा होनाय जायखिजाया दोलोखौ हेफाजाब होनो थाखाय साखाफारा दं होनना बुङो गिबि मन्थ्रिया। भारतनि जैस्मिन लेम्बरियाया ब्रिटेननि लिभारपुलाव जानाय बुहुमनां बक्सिं चेम्पियनशिप 2022 आव देरहासार जानानै सनानि मेडेल मोननो हादों। बिथाङा आरो सनानि मेडेल देरहानानै जारिमिन सोरजिदों। बिथाङा आइजोफोरनि 57थि केजि थाखोनि जोबथा गेलेनाय पलेन्डनि जुलिया चेरेमेटाखौ 4 आरो 1 गलाव फेजेननो हादों। गिबि राउन्डआव बिथाङा लेम्बरियाया नैथि राउन्डआव सोमोनांथावै फैफिननायखौ मेचखौ सामलायनो हायो आरो जोबथारनायाव देरहासार जानो हायो। बे देरहासार जानाया लेम्बरियानि थाखाय जर'खायै मख'जाथाव। पेरिस अलिम्पिकआव बिथांनि थाबैनो ओंखारनायखौ नोजोर होनानै कमनवेल्थ गेम्सनि मेडेल देरहानायनि थाखाय फर्मआव गोख्रों फैफिननायखौ दिन्थिदों। एसिएस अफिसार नुपुर बरानि न'निफ्राय आयेन बेरेखा नोगोद 1.7 कौटि रां बोखांनो हादों। मोनसे रिपर्टआव फोरमायथिनाय बायदिब्ला सिएम भिजिलेन्सआ मैया गुवाहाटीनि गटानगर ओनसोलाव थानाय कामरुप जिल्लानि गयमारिनि जिल्ला मेजिस्ट्रेट एसिएस अफिसार नुपुर बरानि न'आव सिग्रोमनानै खमैबो नोगोद 1.7 कौटि रां आरो गहेनाफोर जब्द खालामनो हादों। 2019 बेचनि अफिसार थामहिनबा एसिएस अफिसार नुपुर बराखौ सिग्रोमनायनि उनाव हमनाय जायो आरो दासिम बेनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होननाबो मिथि मोनदों। पाकिस्तान क्रिकेट बोर्ड थामहिनबा पीसीबीआ गावनि इन्टारनेशनेल क्रिकेट डाइरेक्टर उस्मान वालाखौ मेच रेफारि एन्डी पाइक्रफनि हेंथायै थाबैनो नेमखान्थि बायदि अजद होयैनि थाखाय सासपेन्ड खालामदों। बे जेंनाया अब्ला नुजादोंमोन जेब्ला भारतआ एशिया काप 2022 आव 7 उइकेटनि देरहानायनि उनाव पाकिस्ताननि गेलेगिरिफोरजों आखाइ हमलायनो नेवसिगारदोंमोन। भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव नेपालनि दार्जिलिंनि एमपि राजु बिसआ बावैसो सिगां पानिटांकियाव भारत-नेपाल सिमाखौ दावबायनानै थासारिखौ नायसंनो आरो गाहाय स्टेक होल्डारफोरजों रायज्लायनो थाखाय दावबायदों। गावनि दावबायनाय समाव बिथाङा सशस्त्र सीमा बलनि इन्सपेक्टर जेनेरेल आरो कास्टम बिफाननि गोजौ थाखोनि बिबानगिरिफोरखौ लोगो हमनानै दानि थासारिनि सायाव सावरायदों। बिसआ नोगोरारिफोर, फालांगिरिफोर आरो फालांगियारि समाजनि थान्दैफोरजों बिसोरनि साननाय आरो जेंनाफोरखौ बुजिनो थाखाय नांथाबदों।
पानी टांकी सीमाया भारत आरो नेपालनि गेजेराव दावबायनाय आरो फालांगिनि थाखाय मोनसे गोनांथार चेक पइन्ट, जेराव गोबां बिबांनि गोनां मुवा बेसाद आरो सुबुंफोरा सानफ्रोमबो थांलाय फैलाय खालामो। नाथाय नेपालाव बावैसो जानाय हेंथा दिन्थिफुंनायनि जाहोनाव दावबायारि थांलाय फैलाय आरो फालांगियारि बिथिङाव बन्द जादोंमोन। थांलाय फैलाय खालामनायनि गनायथि होनाय जादोंमोन, नाथाय बे खेबाव बिथांमोना आरोबाव मोनसे थांखि लादों दि दावबायनायनि थांखिया नेपालाव बावैसो जानाय सोमावसारनायनि जाहोनाव फालांगियारि आरो नोगोरारिफोरनि मोगा-मोगि जानांनाय जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय थांखि लादों। बे समाव भारत हादोरनि 10थि धोनिसिन गोदानै फारिलाइ फोसावदों। भारतआव करोड़पतिनि अनजिमाया लासै-लासैनो बांगासिनो दं। मोनसे लाइसिनि गेजेरजों भारतनि टप 10 धोनि सुबुंफोरनि फारिलाइ फोसावदों। बेनि अनगायैबो भारतआव सा 205 करोड़पतिफोर दं होनना लाइसियाव फोसावदों। मख'नो गोनां बाथ्रा दि बुहुमनि बयनिख्रुइबो धोनिसिन थानाय सुबुंफोरनि फारिलाइयाव आमेरिका आरो चाइनाया भारतनिफ्राय सिगाङाव दं। नाथाय गुबै बाथ्राया बेसोर रिलायेन्स आरो जिअ इन्डास्ट्रिनि सामलायगिरि एबा मासिगिरि एबा सिअ मुकेश आम्बानीआ भारतनि जौसिन मासियाव दं। रिपर्टनि बादिब्ला बिथांनि सम्पथिया $116 बिलियन, जाय भारतारि राङाव 9.5 लाख कौटि रां। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि मुकेश आम्बानीआ भारतनि अनगायैबो एसिया हादोरमानि गेजेरावनो सेथि मासियाव जायगा आवग्रिनानै दं। बिथाङा मुलुगनि बयनिख्रुइबो धोनिसिन सुबुंफोरनि गेजेराव एबा फारिलाइयाव 15थि मासियाव दं। आरो बे फारिलाइयाव आदानि ग्रुपनि सिअ गौतम आदानियाबो 24थि मासियाव दं। बेराफारसेथिं भारतनि 10थि धोनिसिन सुबुंफोरनि फारिलाइयाव दं। सेथियाव मुकेश आम्बानी, नैथियाव गौतम आदानि, जायनि नेट अर्थआ 67 बिलियन, थामथियाव शिव नादर, जायनि नेट अर्थआ 39 बिलियन। बेबादिनो माखासे धोनिसिननि सुबुंनि फारिलाइखौ लाइसियाव मख'नाय जादों। इसर'आ अख्रांमायाव 2 गुबुन-गुबुन सेटेलाइटफोरखौ फोनांजाबनानै दिन्थिगोन। बे मिशनखौ फैगौ दिसेम्बर दाननि गेजेराव जागायगोन। इसर'नि गाहाय सोमनाथ बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला दिसेम्बर दानाव इसर'आ स्पेस डकिं एक्सपेरिमेन्ट मिशनखौ जागायगोन, जेराव अख्रांमायाव डकिंआ चन्द्रयान-4 नि थाखाय मोनसे जोबोद गोनांथार बिरोंदामिन जागोन। डकिंनि ओंथिया जादों गुबुन-गुबुन बाहागोफोरखौ गावजों-गाव लाबोनाय आरो बेफोरखौ फोनांजाब खालामनाय। आथिखालाव स्पेस डकिं एक्सपेरिमेन्टनि सेटेलाइटखौ बानायनायनि हाबाफारिया सोलिगासिनो दं। आसा फारिदों 15 दिसेम्बरनि सिगां इसर'आ बेफोर नेमखान्थिफोरखौ अख्रांमायाव दैथायहरनाय जागायगोन। बे मिशनआ अख्रांमायाव डकिं बिखान्थिखौ फुरा खालामनायनि गिबि आगान जागोन आरो बे अख्रांमायाव 2 गुबुन-गुबुन मुवाफोरखौ फोनांजाबनायनि आदब जागोन, जेराव आदबा बेनो दि भारतखौ स्पेस मिशनआव मदद खालामगोन। बेयो चन्द्रयान-4 नि मावथांखिनि थाखायबो हेफाजाब खालामगोन। मख'नो गोनांदि स्पेस डकिं एक्सपेरिमेन्टआव मोनसे सेटेलाइटनि 2 बाहागो थागोन। बेसोरखौ मोनसे रकेटआवनो होनानै हगारनाय जागोन। बेसोर मोन्नैखौबो अख्रांमायाव गुबुन-गुबुन जायगायाव हगारनाय जागोन। बेनि उनाव बे 2 बाहागोफोरखौ बुहुमनिफ्राय गाहायनि कफ' लामाजों फोनांजाबनाय जागोन होनना मिजिंथिदों सोमनाथआ। हादोरनि रांखान्थिनि थाखाय मोनसे मोजां खौरां। प्रडाक्शन लिंक इनसेन्टिभ थामहिनबा PLI स्किमआ भारतआव स्मार्टफन एक्सपर्ट खालामनायाव मोनसे गोदान रेकर्ड सोरजिदों। 2026 मायथाइनि रांखान्थियारि बोसोरनि गिबि 5 दानाव स्मार्टफन एक्सपर्टनि बेसेना 1 ट्रिलियनसिम सौहैदों। मख'नो गोनां बाथ्रा दि आमेरिकाजों टेक्स दान्थे-बिदान्थे जानायनि जाहोनाव एक्सपर्टआव गाज्रि थासारि सोमजिनायनि उनावबो PLI स्किमनि गेजेरजों सामलायजानाय स्मार्टफन सेक्टरा 26थि राङारि बोसोरनि गिबि 5 दानाव 1 ट्रिलियन बारनो हादों होनना सोरखारनि खारिथि फारसेनिफ्राय मिथिहोदों। बे अनजिमाया थांनाय राङारि बोसोरनि बे मोन 5 दानाव समफारिनि 55% बांसिन, जाय 64,500 कौटिमोन। आइफननि थाखाय एप्पलनि 2 कन्ट्रेक्ट बानायग्राफोर टाटा इलेक्ट्रनिक्स आरो फक्सकनआ बे समाव स्मार्टफन एक्सपर्टआव 75,000 कौटि एबा 75% बांसिन बिहोमा होदोंमोन। मख'नो गोनांदि PLI स्किमनि थांखिया मेक इन इन्डिया हाबाफारिनि गेजेरजों नखरारि दिहुनथायफोरखौ थुलुंगा होनाय आरो भारतखौ बुहुमनां मुलुगनां हाथायाव बादायलु खालामनाय। स्मार्टफन एक्सपर्टआव $1 ट्रिलियन माइल खुन्थिया बै थांखिनि जाफुंसारनायनि फारसे इसारा होदों। बर'नि जारिमिनजों सोमोन्दो गोनां बर'नि आबुं सावथुन जांख्रिथायनि थैसामथुखौ बेखेवबाय। चिरां जिल्लानि बरलागाव गेलेग्रा फोथाराव थांनाय सानसे सिगां प्रिमियार श'नि गेजेरजों सावथुनखौ रिलिज खालामनायनि गेजेरजों बेखेवनानै होबाय।
मख'नो गोनांदि बर'नि मुंदांखा बयजोंबो मिथिजानाय सिनायजानाय सावथुन लिरगिरि लोगोसे बिथोन होगिरि पंकज लाहारीनि स्ट'री लिरनायाव आरडि मोशन पिक्चार्स बेनाराव 2025 नि दिहुनजानाय जांख्रिथायनि थैसाम 2 खौ बर'नि देंखोनि रानि सुलेखा बसुमतारीया प्रिमियार श'आव बाहागो लानायनि गेजेरजों बेखेवनानै होबाय, जेराव सुलेखा बसुमतारीया जांख्रिथायनि थैसाम सेथि खोन्दोखौबो बेखेवनानै होनो मोनदोंमोन होनना फोरमायथिदों। मख'नो गोनांदि जांख्रिथायनि थैसाम 2 आव गाहायै फाव खालामनाय आर्टिस्टफोराव दं चुकबिर कार्जी, लिंसार बसुमतारी, पुजि बसुमतारी, मोनालिसा हाज'वारी, पूजा मुसाहारी, नेरसोन माइकेल बिथांमोनजों लोगोसे गोबां फाव खालामगिरिफ्रा बे सावथुनाव फाव खालामदों, जेराव फाव खालामगिरि बिथांमोना प्रिमियार श'आव बाहागो लादों। मख'नो गोनांबावदि थांनाय 2023 मायथाइयाव दिहुनजानाय जांख्रिथायनि थैसाम सेथि खोन्दोआ रायजो राजाफोरजों हानायमानि गोबां अनसायजादोंमोन आरो बर'नि गेजेरावनो बयनिख्रुइबो बांसिन रां आरजिनो हानाय सावथुन जादोंमोन। बेबायदिनो बे बोसोरनि गोदानै दिहुनजानाय जांख्रिथायनि थैसाम 2 खौबो गोबां सावथुन नायगिरि बर' रायजो राजाफ्रा अनसायगोननि बाथ्रा बुंदों रायजो राजाफोरा, जेराव गिबि खेब दिन्थिनाय एबा सावथुन बेखेवनाय हाबाफारियाव 6,000 निबो बांसिन रायजोफोरा सावथुन नायनो थाखाय बाहागो लादों होनना मिथिमोननाय जादों। बे जांख्रिथायनि थैसाम 2 सावथुनखौ बेखेवनाय हाबाफारियाव पंकज लाहारीया बाहागो लानानै गोजोननायजों फोरमायदों दि बर' हारिनि जारिमिना जोबाखै, बेनिखायनो जांख्रिथायनि थैसाम सावथुनाबो जोबाखै। फैगौ समफोराव जांख्रिथायनि थैसाम सावथुननि 3थि खोन्दो फैबावगोन होनना बुंबावो पंकज लाहारीया। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन, जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन, जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।